मिथिगौ रायमना नेशनेल पार्क एबा रायमना माहारियारि हाग्रामाया फोसावजानाया फैगौ 5 जुन दानाव 1 बोसोर आबुं महर मोनसिगोन। बेखौ नोजोर बोनानै 1 बोसोर आबुं जानायनि फार्स्ट एनिभार्सारि खुंफुंनो थाखाय रायमना फरेस्ट डिपार्टमेन्ट, गोल्डन लेंगुर इको टुरिज्म ससाइटि, ग्रीन फरेस्ट कनजारभेशन एबा सिखारि सारेन्डार्स हानजाया जथायै खुंफुंनो साखाफारा जानायखौ जों नुनो मोन्दों। बे फोरबोआव लाइमोन आरो फरायसा फरायसुलिफोरखौ नोजोर होनानै गोबां रोखोमनि गेलेनाय आयदा लोगोसे फरायसालिफोराव ड्रयिं कम्पिटिशन, एसे राइटिं कम्पिटिशनखौबो लाफानाय जागोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। लोगोसे गाहाय आलासि महरै हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, CHD फरेस्ट डिपार्टमेन्ट जिरन बसुमतारी आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोनखौ हांख्रायनानै लाबोगोन होननानै बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों रेन्जार बिश्वजित बसुमतारी आरो प्रफेसर बसुमतारीया फोरमायदों। हाग्रा एवनायनि कारना जाहैबाय माने जा फैगौ 5 तारिखआवहाय वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे जों सेलिब्रेट खालामनो नागिरदों। प्लास बेजों लोगोसे जोंनि रायमना नेशनेल पार्कआ बोसोरसे जासिगोन। दा बे एनिभार्सारिखौहाय जोङो बे 5 तारिख जुन खालि जोङो फालिगोन। बिनि थाखायनो जोङो एडभान्स प्रिपेरेसन खालामदों, क्लिनलिनेस ड्राइभ मोनसे खालामदों। बेहाय बाहागो लादों जेरै जोंनि सारेन्डार पस्टार्सफोर दङ आरो गोल्डन लेंगुर रायमना गोल्डन लेंगुर इको टुरिज्म ससाइटि दङ आरो लोगोआवहाय ग्रीन फरेस्ट कनजारभेशननि भलान्टियार्सफोर दं। ओमफ्राय जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि स्टाफफोर जों जयैनो माने 5 तारिखनि थाखाय प्रग्रामनि थाखाय जोङो एडभान्स माने कम्पाउन्ड बा हाग्राफोरखौ जों फोसाबदों, दानस्रांदों आरो बे 5 तारिख प्रग्रामनि थाखाय जोङो माने स्कुलफ्रावहायबो जोङो ड्रयिं कम्पिटिशन, एसे राइटिं कम्पिटिशन बिदिखौ जोङो बादाय होलायनो नागिरदों। कम्पिटिशन प्रग्राम बिदि लादों आरो थाबावगोन माने भलिबल कम्पिटिशनबो थागोन जोंनावहाय। बिनि थाखायनो दा जोङो माने 5 तारिखनि प्रग्रामनि थाखायनो जों दिनैहाय बे हाग्रा दाननाय खामानिखौ मावनाय जादों। बे दिनखालि जोंनि माने गाहाय आलासि महरै जोंना नुजाफैनो हागोन बे जोंनिनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM रनजित बसुमतारी सारा गावनो फैगोन होननानै गाव थिग खालामखाबाय। बेजों लोगोसे जोंनि CHD सार फैगोन फरेस्ट डिपार्टमेन्टनि आरो लकेल EM MLA बिसोरखौबो इनभाइटेसन खालामनाय जागोन। 21आव BTC गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टनि नाजानायाव जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जे रायमनाखौ मोनसे नेशनेल पार्क होननानै बेखौ डिक्लेयार खालामदों। दा बेखौ डिक्लेयार खालामनायनि उनाव फैयै फैयै बोसोरसे जानो थांगासिनो दं। फैगौ 5 जुन 2020आव दिनै बे बोसोरसे जानाय मोनसे एनिभार्सारिखौ दिनै फालिनो थाखाय जोंनि रायमना रेन्जआव जयै फरेस्ट डिपार्टमेन्ट, ग्रीन फरेस्ट कनजारभेशननि भलन्टियार्सफोर लोगोसे रायमना गोल्डन लेंगुर इको टुरिज्म ससाइटि आरो रायमना पचास ग्रुप सारेन्डार ग्रुप दिनै ज' जानानै जे फोसाबनाय मोनसे क्लिनलिनेस ड्राइभखौ लागासिनो दङ। आरो बे 5 जुनाव गोबां एक्टिभिटिसबो जे लानाय जागोन आरो बेयावहाय आलासि महरै जोङो मिथिनो मोन्दों जे जोंनि फरेस्ट EM सार रनजित बसुमतारी बेयाव नुजाफैगोन। लोगोसे जोंनि बेयावनि जे लकेल MLA सार नुजाफैगोन आरो गोबां जे वेल विशार्सफोर बेयाव नुजाफैगोन। दा बेनिखायनो जोङो जोबोद गोजोननायजों जे जोंनि माखासे वेल विशार्सफोरखौहाय बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो थाखाय जोङो गुरैयै जोङो हांख्रायहरनाय जाबाय।